खुलुमबाय लोगोफोर, गाइड बड'लेण्ड इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय आरो जायफोर बिथांमोना गाइड बड'लेण्ड इउटुब चेनेलाव गोदानै फैनाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो। लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै ला, जाहाथे बेबायदिनो आं जेब्लानो गोदान गोदान भिडिअ लाबोयो अब्लानो नोंथांमोनाव थाबैनो मोनहैयो। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ जागोन मानि प्लेननि सायाव, मानि प्लेननि बादै, जायखौ जोङो फैसानि बिफां होननानै बुङो। बे मानि प्लेनखौ गायनाय समाव एबा बे मानि प्लेनखौ नोंथाङा नोंथांनि न'खराव गायफैनाय समाव माबायदि नेमखान्थि बाहायनानै गायनांगौ एबा बेखौ बबे दिगजों गायोब्ला मुलाम्फा जागोन, आं बेनि बादै नोंथांमोननो गासैखौबो डिटेल्सआव फोरमायना होगोन। नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप नायलांबाय थाबानो जाहैबाय लोगोफोर। मानि प्लेनआ जाहैबाय गोदो गोदाय जोंनि हिन्दुफोरनि गोथार बिजाब, जायखौ रामायण महाभारत, शिब पुराण एबा शिब कालिका पुराण होननानै बुङो। बे बिजाबफोरा सोरजिजेननाय समनिफ्रायनो बे बिजाबफोरजों सोमोन्दो गोनां मोनसे बिफां बे मानि प्लेनआ लोगोफोर। जुदि नोंथाङा बे मानि प्लेनखौ नोंथांनि न'खराव गायफैनो सानदोंब्ला नोंथाङा माखासे नेमखान्थिफोरखौ मिथिनानै लानाया मोजां। जुदि नोंथाङा बे मानि प्लेनखौ गायनो सानबायब्ला नोंथाङा बे मानि प्लेनखौ माब्लाबाबो बाजारनिफ्राय एबा नार्सारिफोरनिफ्राय बायनानै लाबोनानै नोङो नोंथांनि न'खराव गायफैनो नाङा बेखौ। जुदि नोंथाङा बेखौ गायनो सानदोंब्ला नोङो सोरबा बबेबा न'खरनि एबा धोन सम्पथि गोनां एबा थाखा फैसानि मालिक, जायहा जाबाबो लोंबाबो जोबा, बेबायदि न'खरफोरनि मानि प्लेनखौसो नोङो खावनानै लाबोनानै एबा रावबो नुस्लाबै समावसो नोङो बेखौ मानि प्लेन बिफांखौ लाबोनानै नोंनि न'खराव गायफैनांगोन लोगोफोर, अब्लासो नोंहा मुलाम्फा जागोन। जुदि नोङो बे बिफांखौ सोरबा नुनाय एबा बबेबा नार्सारिफोरनिफ्राय बायनानै लाबोनानै गायफैबाय, अब्ला नोंथाङा बेखौ गायफैनानै जेबो मुलाम्फा जानाय नङा। आरो जुदि नोंथाङा बे मानि प्लेनखौ गायफैबायब्ला नोङो बे बिफांखौ खोला सानजा साइडजोंसो गायनांगौ लोगोफोर। बेखौ नोङो लाबोनानै जाहाथा बबेबा साहाथिं बबेबा सोनाबहाथिं बेबायदि गायोब्ला नोंहा जेबो मुलाम्फा जानाय नङा लोगोफोर। आरो नोङो जुदि बे बिफांखौ लाबोबाय जेला, नोङो बे मानि प्लेन बिफांखौ, जाय बिफाङा बिमा लोक्षि, बाबा गणेश एबा जोंनि हिन्दुफोरनि आनान गसाइफोरजों सोमोन्दो गोनां, बे सोमोन्दो गोनां बिफांखौ नोङो लाबोनानै जाहाथा गायला फैबाय एबा बे बिफांखौ लाबोनानै नोङो जेबो आदरखौनो खालामाखिसै, अब्ला नोंथाङा जेबो मुलाम्फा जानाय नङा, नोंथाङा खहासो जागोन। बेखायनो जुदि नोङो बे मानि प्लेनखौ नोंनि मुलाम्फानि थाखाय नोङो गायफैबाय जेब्ला, नोङो बेखौ आदर खालामनांगोन एबा दै होनांगोन, नोङो बेखौ साखोन सिखोनै लाखिनांगोन नोङो बे बिफांखौ। आरो नोंथाङा बे बिफांखौ सोरबाफोर बिनायाव हरोब्लाबो बे लांग्राया जेबो मुलाम्फा जानाय नङा लोगोफोर। मानोना बे बिफांखौ बिनानै लांनानै गायोब्ला बेहा जेबो मुलाम्फा जाया। बेखायनो नोंथाङा बे बिफांखौ जेब्ला गायफैबाय जेब्ला नोंनि न'खराव, अब्ला बेखौ नोङो बिराद सांग्राङै लानांगोन आरो अब्लासो नोंथांनि न'खराव रांखावरिनि आंखाल गैयै, धोन सम्पथिनि आंखाल गैयै आरो जेबो खहा जायै बेफोरो नोंथांनि न'खराव सोमजिगोन। बेखायनो जोङो बे मानि प्लेनखौ गायफैयोब्ला माखासे नेमखान्थिफोरखौ सोलिनानैसो गायनांगोन लोगोफोर। बेनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअआ। आरो जायफोर बिथांमोना चेनेलाव गोदानै फैनाय, चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाहैबाय। आं बेबायदिनो जेब्लानो टाइम मोनो अब्लानो नोंथांमोना बेबायदिनो आनान गसाइजों एबा जोंनि हिन्दु धोरोमनि एबा जोंनि ब्रह्म धोरोमजों सोमोन्दो गोनां माखासे नेमखान्थिफोरखौ नोंथांमोननो आङो शेयार खालामनानै होगोन लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय गासैनिसिमबो साबायखर।